अमा राजा दालाय मा खालामगोन दुमफाव जिन्दाबाद दुमफावनि अमाखौनो खावहैनोसैब्रा बेगर बिसि जानो लुगैदों नामा आं हले एसेबां गिदिर पाप मावनो हानाय नङालै अमा राजा जानोबो हागौ नङा होमबा खुगाखौ प्लां सोना बेदरखौ थ्रोब सोनो जानाय लोंनायफ्रा गोरलै खामानिब्रा गोरलै खामानिखौलाय सोरथो मावनो हाया होमबालाय अमाखौनो खावहैनोसै थौ फैसाबो गैखाया अमा बेदरनि दामाबो इसिबां दाम जानांगौना हिरा बारायनायफोरबायदि सनानि दाम बारायनायफोरबायदि इसिबां दाम बायनानैथ' जानो गोहो गैखाला अमा बेदरखौ बेनिखायनो खावना जानोसै थौ दुमफावखौनो लायनोसै मेरला अमा दं बेहा उदै बुहोआना हिसाबाव हिरा सनानि दामफोरा थाइसे थाइनैल' जानांगौलै जेबो खामानियाव उदायबो सना रुफाफोरा जानायफोरासो अमा बेदरफोरासो खामानियाव होयो दा पाप नांगोनलै बिदि खावनानै जाबा पापफोरा नांथोब्रा मोनजाग्रोबानो जाबायलै नाव दुमफावजों हमजाबाथाय आंनि नामखौ दाला दै बमरसोलाय इमान टेनसनलाय जों दंब्रा जों दं थौ आंनो मोनजाबानो जाबायलै अमा लायनाय बिबाना नोंनि मिथिबाय सन्थला फ्राय बुथारनाया बमब्रनि फ्राय संनाया आंनि आं बुथारालै आं संगोन जेबो बुथारालां बादो इफोर उनाव जाबाय थागोन थौ लायग्रोनोसै अमाखौ दुमफाव अमानो आदार होखांबाय नामा नोङो माथो खालामदों आरो अमानो आदार होनाय थोरसि सुनाय ओंखाम संनाय ओंख्रि संनाय बेफोरनोसैलाय आरो खामानिफोरा आंनाबो खामानिया बेफोरनोसै मावबाबो नाम गैबावा बिमाजों रायजाबावोसो बेफोरलाय रुटिनसो जाखाबाय बिमाफोरजों रायजानाया जेबो मोनथारलां रायबाबो ओमफ्राय नोंसाना अमायाथ' मासेल'हाय जोंहाना हनै माब्रै माबा गोजोन आयु आयु आदारखौनो होख'लायनो हाया गुन्दै नागिरबाय थानो बानानै मासेखौनो फिसिदों जोंहा बेनोथ' गुन्दै नागिरनायानो बिराद खस्थ' ओमफ्राय नोंनालाय माबेसे अमाया दुमफाव मासेल'हाय माखासेया आइनिसो बे मासेखौ सप्तासेनि उनाव बुथारनो सानदों आङो बुथारनानै दख'ना बायगोन मबाइल लागोन सानदोंहां मालायसो दे आंनो जिलापि जाहोबानो जागोन दे जाहोगोन आं दे होमबालाय थाथ'दो आं थांनोसै दे आंबो न'आव एसे खामानि दं मावहैनि र' माथो बिराद अमा दंमारोथ' दुमफावनाव ब्रा डेन्जार अमा फिसिखायो मासे गोमाबाबो जेबो लस गैया लादोलै मासे सादु नोंहालाय मा थाखुमाबाय थाखो ओरै फै मानसिया हान्थुमानि मावग्लुंजोब्बायलै आं बिदि सिखाव खावनो हायालै दुमफावनिखायसो गोनो गोथो जादोलै बमब्रआ बादोलै थु सानैजों लानांसै साला जेबो खामानियाव उदाय मारालै नोङो जानायाव उदायब्रा जानायाव ब्रा सन्थला मा मोखां नायबाय थाखो लादो बोदो मासे गाबखौनो होबासो जारला जागोनलै दे बार गोबाव खालामबाय थानांलालै दे बुरखायगोरनि अमाखौ अमा अमा बुन्दा अमा बुन्दि फै जोंहानाव थांनि फै जोंहानाव अमा बुन्दि दं फै सन्थला मा मेथाइ खनबाय थाखो लादोलै माबार दुमफाव फैयावनो बुरखायनांगौब्रा दानि जुगनि अमाखौ बुरखायबा जायो नामा दे थाब थाब बुरखाय अके बस थौ अमा जोंहानाव थौ अमा बेदर जानो थाखाय हाथायखौ थिगसे उनखानोसै आं सिखाजों उनलाय अन्थाइजों उनलाय बालाजों उनलाय उननोसै आं होद नारजि बुदांसो माथोलै बेलाय नारजि बुदांनो दा खिन्थादै अमाखौ खावना लाबोदों होननानै बुरबेक मानो खिन्थानांगौ जाखो खोन्थाना लानानै गावनि आथिङाव गावनो रुवा दाननानै लानोसै आरो बिराद स्मार्टथ' नोंबो जाम्बाबानो जाम्बानि स्मार्टआसो देन्जार जायो मिथिबाय मा जमालै नोंसोरलाय लोगोआव माथो अमाबो दङ नोंबो जोंजों लोगो जानो हायोब्रा जोंनि ग्रुपआव गासैखौबो बरायो आच्छा बे अमाखौलाय अबेनिफ्राय लाबोखो ना खावनासो लाबोदों जेब्लाबो खावनाय मानायल' नुयोब्रा नारजोबदां नोंलाय मेगनानो मासे गेसाव नोंनालाय मेगनाबो गेसाव गोसोआबो गेसाव गावनो सिखाव नालाय मालायखौबो सिखाव नोजोरै नायो जाय मानसिया गाव सिखाव बे जेब्लाबो मालायखौ सिखाव सानो मिथिबाय अमा राजा बे खोथाखौ नों होननो समाया अमा राजा नोंल' सैथ'बादि नङा मिथिबाय गावखौल' गुनि गियानि सानथारो मा बमब्र नोंहालाय जेबो बुङा नामा खुगा सादोंलै गारमाबो सादों बेनिखायनो जेबो बुंथ'नो हाथ'ला आं गार लामाया साला सब समाव जोंखौ सिखाव सानो दे आं सोंदोंल'सो सोंनायखौनो एफा गाज्रि मोननांगौ जाबाय दे थाथ'दो थांनोसै आं उनाव दुमफाव गाबखाबा नारजि बुदा खिथायाबानो जाबायलै मोनजा गखांनानै मिन्थिबाबो जेबो नङा दे थांनोसै आंनालाय अमायालाय बहा थांखो
बाबा जनासो खारलांलायबाय नामा बाब गोमानांगौबा जारला जागोनहाय आंहा मबाइल गोदान लानो दङ दख'ना बायनो दङ बैसागुनि आबाब जारला जागोनहाय गोमानांगौबा र' नागिरहैनि आं गामियाव